देनांथ' नङा फैखागौ हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअनि गेजेरजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोनखौ आरो सोरबाफोर गोदान आंनि भिडिअखौ नायसनबायदोंब्ला अननानै साबस्क्राइब कमेन्ट शेयार आरो लोगोसे लाइक होनानै गालांबानो जाबाय आरोना लोगोफोर लं भिडिअ लाबोयैयाथ' बिराद गोबावसै आरोना दिनैहाय आङो लं भिडिअ लानानै फैबाय मा मा लाबोनो हायो मा मा शेयार खालामनो हायो नोंथांमोनहा एसे नायनानै होलायबानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि बेरायफैदों दा वाव जागाया नै जा बरियाखा ओरैजाय नै गामिया थाबोबाय आरो दिनै बारथिं बेरायफैदों नै जोंहा नै हाजोआ बरिया नुखायोना बैयाव जिरायनोसैना दसे बेहाय सेस एबार माइजों फिलाप जाजोबसिगोनलाय माइ गायबा जोङो बबे जायगायाव दंफैयो एकदम फैलाव दुब्लियाव दंफैयो आरोना नै ओरै फारसेथिंजाय औवा बागान नै ओमफ्राय ओरैजायहाय बिफां बागान आरोना दैज्लां समाव थानो मोजांथार नै दिंखिया मैगं लांफैदों गैया बोरा बेसे बुरजा मोनखो गैया नै गैया साइस रायलायथारबायलै बाजै बोरैबा मोनथारबाय मा ओंख्रि जानानै फैखो नोंलाय अनला खिथाफिनलाय अनला आलुजों नों संदों आङो गोमो सङो ना गोजा सङो माबा मा होनोमोनलाय गोजा जाबायलै बोरैबा नुथारो बिदि दारायलायथार दै बाज्रुमनायसो दसेबाय बिदिनो दै बोहैयो बिरादनो दै बाज्रुम दुब्लि बागान दुब्लि बागानल' दुब्लि बागान होनफ्लांदों सरि ओरैजायहाय नै दुब्लिया बैहाय बेवाइनि हा दङ माइ गायफैनांगौ देनांहाय गायबा देनांथ' नङा फैखागौ मास मोनसेल'सै बेहाय माइ गायफैनांसिगोनलाय जोंहा नै हौ बे न' नुहुरनायथिं ओमफ्राय ओइथिंजाय दंबावो बिथिंजायबो जोंहा गायहैगोन आरो ओमफ्राय नै बार जादों बार बिराद मोजां ना दै फैगोन स्राय फैगोन बेजों दैया ओरैजाय बारज्रुमलांगोन बैयाव ज्रुम होनलायलायनाय नोंनि खदै गाननायखौ एसे नागिरनोसै दे खदै गाननायखौ एसे नागिरगोन जाहरला दे जाहरलाय बाजै बबेथिं गारा नोङो देलाय एसे नायनो बा खदै गानलायहरलायथारदों ओरै बोहैलांसिगोन बे खदैयाना मोजां बार बारदों होमबा दसे रेस्ट लानोसै जोंहासोहाय नै आङो दानिया आलु भाजा एवनानै लानोसै आरोना जानोसै टाइमबो जाबाय नालायथो बेनिखायनो आलु भाजा एवबाय आङो बे फारसेथिंजाय थौआव ओंखाम जाननानै लाबोखांखाबाय आङो नै ओमफ्रायो मा होनो मोनबायानो आरोना आलु भाजा ओमफ्रायो बेखौ मोनखांनानै आरो आंहा मोनसे खामानि दंबावोसो गय सिनखावनांगौ दङ ओमफ्राय बे गयखौ सिनखावनानै फोराननांगौ आरोना फोराननानै लानोसै सिनखावग्रोनोसै गयखौ आङो ओरै फारसेथिंजाय आङो माखासे सिनखावनानै फोरानखाबाय आरो बेयो रानखाबायानो बेखौ आङो एरख'नानै दोननोसै आरोना बेनि उनाव दानखावबावनांगौ गयखौ नै गया बिराद मोजां आरोना रानखाबायानो बेनिखायनो आङो बेखौ एरख'नानै फोराननोसै आरोना फोरानखांनानै आरो गय दानखावबावनांगौ दङ नै दा आङो बेबायदि एरख'नानै लाखाजोब्बाय आरोना लाखानानै ओमफ्राय आङो फोराननानै लानोसै आरो बेखौ दानिया आङो नै एरख'जोबखांबाय ओमफ्राय आङो बेखौ फोराननानै लाग्रोनोसै आरोना नैबे संग्रायाव फोरानगोन आङो बेखौ
नैबे गामला मोननैखौ आङो दा गय गोथांखौ दानस'नानै फोरानफिननोसै आङो। नै गयाबो बिराद साफा माने बे मादाया माने आं बेखौ एसे फोराननाय जादों नालाय बेखायनो एसे गोजाज्रोम नुदों आरोना, ओमफ्राय खिन्थु गया साफायानोखा नै बिराद मोजांखा। ओमफ्राय बे एसे गोरलै सिगांनिया गोरान गोजा माबा गोमोन गोजामोन आरोना, बेयो गोथाङा बिदिनो एसे सोमब्रोम जायोना। ओमफ्राय नैबेहा बिराद गोमोन खाथारमोन आरोना, बिगुरखौ बेयाव गारबाय आङो। नै गय गोथाङा बेबायदि साफाखानो बेबायदि मोजां आरोना जानोबो नालेंखर बायदिनो। नै बिदि दानखावनानै लाखाजोब्बाय आरो आङो। सिगांनियाथ' रानजोब्बायानो होनजायो, नै बेखौ सिगां दाननानै आङो फोरानग्रोदों नालाय। बेनोसै आरोना लोगोफोर, आंनि भिडिअ'आ बेखिनियावनो। आं दोनथ'नाय जाबाय लोगोफोर, बाय बाय।